बे समाव बैसागु सिख्ला एबा बारदै सिख्ला मोसानाय बादायनाया जागायजेनसिगोन। दहाय बुंनाय बायदि गासै बादायगिरिफोरा दङ 49 जन एबा 49 जन। नै बिथांमोनानो देग्लायनि बारदै सिख्ला एबा बैसागु सिख्ला मोसाखावरि बादायगिरि बिथांमोना बे समाव फट'शुट जागासिनो दङ। नै दायो साखाफारा जादों बिथांमोना आरो बिथांमोना मोसानांगोन दायो फार्स्ट राउन्डआवहाय खेबसेयैनो नन स्टप 30 मिनिट। समाव खुलुमबाय जा एसे हायो सिनायथि होग्रोनो सानबाय सानैसो आरो बेनि उनावनो जोंहा बैसागु सिख्ला मोसानाय बादायनायखौ जागायगोन। गिबियावनो दं गाहाय नेहाथारि बारग' थुनलाइ आफाद मानगोनां निलिकान्त गयारि सारखौ गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायदों आरो बिथांखौ जोंनि गोथार बैसागु फालिजों बरायनो रायजोफोरखौ एसे आखाइ खबरा होगोन खावलायनाय थाबाय। नै बिथाङाबो आफादगिरि मेडाम दङ चिरांनिफ्राय सफैनो हादों। बोरै मोनदों जोंनाव फैनानै? बिराद मोजां मोनदों। जोंनिथिं बांद्राय बिदि गुवार बांद्राय जाया जोंना एसे फिल्म जायो आरो जायगा लायै जायगा। नोंसिनियाव माने बांसिन फैबा फार्स्ट टाइम मोनबाय आरो आं एकदम बुरजा आरो फोथाराबो जि गुवार मोजां मोनदों आरो फैनानै। रोजा रोजा साबायखर जोंनि बेयाव फैनायनि थाखाय हांख्राय हरनायावहाय। सुबुंसा मुसाहारि आफादगिरि दुलाराय जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथांखौबो गावनि सिनायथि लानो आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय। बारदै सिख्लाफोरखौ बासिनाय आरो बैसागि सिख्ला गोजोननाय थाबाय। गावबागाव जायगा गावबागाव बुङो ना बैसागु खुंग्रि होनो बारदै सिख्ला बैसागु खुंग्रि होनो बैसागि सिख्ला। कर्नेलियास दैमारि आफादगिरि उदालगुरि जिल्ला बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय आफादनिफ्राय खावलायनाय थाबाय। सरि BSc बिथांखौबो गावनि सिनायथि लानो थाखाय आफादनिफ्राय खावलायनाय जागायबाय। बारदै सिख्ला मोसानायनि फार्स्ट राउन्डआ स्टार्ट जाबाय। बादायगिरि बिथांमोना मोसागासिनो दङ नै आरो बे मोसानायावहाय दामनाय देंखोआ जाहैबाय जोंनि बर'नि गुबै हारिमुवारि दामजु जेरै खाम सिफुं जथा सेरजा गंगोना थरखा बेफोरनि लाइभ दामनायजों बिथांमोना मोसानांदों आरो बिथांमोना थाद'नाय गैयाजासे 30 मिनिट मोसानांगोन बे फार्स्ट राउन्डआवहाय। नै सायख'गिरि बिथांमोना मोजाङै नायबिजिरगासिनो दङ जायनि मोसानाया साबसिन जायो बे हिसाबै मार्क्सफोरखौ होनानै बिथांमोना देरहासार जानो हागोन आरो जाज हिसाबै जोंहा दंफैयो चिरां जिल्लानि सासेयानो जाहैबाय जोंहा गोदोनि फेमास बड' एक्ट्रिस दाबो बिथाङा मोजाङै जोंनि बर' सावथुनफोरावहाय रल लाबोगासिनो दङ। बिथाङा जाहैबाय नैबे रिंकुमनि नार्जारि आब' मेडाम आरो लोगोसे दंफैबावो जोंहा करिय'ग्राफार ड्रेस डिजाइनार मानब लाभलि बिथां आरो लोगोसे जायगानि सानै सायख'गिरि दंबावो बिथांमोनानो जाहैबाय जोंनि बर'नि ट्रेडिसनेल डान्स आरो मिउजिकनि फोरोंगिरि लोगोसे जोंनि सेन्ट्रेल हारिमु आफादनि एस'सियेट इन्सट्राक्टर बिथां थानेस्वर बर' आरो लोगोसे करिय'ग्राफार अजित बसुमतारी बिथाङा गासै 7 सायख'गिरि दङ आरो नै बिथांमोनानो दामजु दामगिरि बिथांमोना गावसोरनि दामनायजों देंखोजों मोसाखावरि एबा बादायगिरि बिथांमोनखौ मोसाहोगासिनो आरो
नैबे समाव फार्स्ट राउन्डनि मोसानाय बादायनाया जानानै थांबाय। गामिया जाबाय बातासि बेखिनियाव रायजो नोंथांमोन बिथांमोन जे मिलौदो देंखो बर'नि दामजु दामनानै रायजोफोरखौ बोदोर खालामनाय गोसो जावलिया खालामनाय आन्दोआव जा मिलौदो देंखो दामगिरि बिथांमोननिसिम आफादनि नामाव रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों। देरहासार जाखो सोर जायाखै बेखौ सायख'नायनि थाखाय जोंहा हारिमु बिफाननि बिथांमोननो बेखौ बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो बिथोन हरनाय जाबाय। टप 10 मोननो हाबाय। दा आं बुंनो सानदों बिखुं नाम्बार हिसाबै जाय बिथांमोना बिखुं नाम्बार बुंजादों नोंथांमोनखौ आगानथाम आवगायनानै थाफैनो थाखाय खावलायगोन आरो जाय बिथांमोना सायख'नो बा सायख'जायाखै नोंथांमोना दुखु मोननाङा। बिखुं नाम्बार 1 4 1 बयबो आखाइ खबनांगोन रायजोफोर। खनसे गिदिंना हो बिखुं नाम्बारखौ नुनाय बायदि। 141 बिखुं नाम्बार आरो गुबुन सासे बिखुं नाम्बार 1 2 3 नोंथांखौबो एसे आवगायबोनो थाखाय खावलायनाय थाबाय। 126 126 बिखुं नाम्बार बयबो आखाइ खबनांगोन रायजोफोर। 161 बिखुं नाम्बार बयबो आखाइ खबनांगोन रायजोफोर। 169 बिखुं नाम्बार बयबो आखाइ खबनांगोन आरो बिनि उनाव दङ जोंहा 181 बयबो आखाइ खबनांगोन आरो बिनि उनाव फैगोन 178 बिखुं नाम्बार बयबो आखाइ खबनांगोन। 194 बिखुं नाम्बार सोरनि बिखुं नाम्बारा 194 बयबो आखाइ खबनांगोन रायजोफोर। 106 बिखुं नाम्बार बिथांखौबो आवगायबोनो थाखाय खावलायनाय थाबाय। बिनि उनावनो नोङो सानैल'सो थासै। 115 बिखुं नाम्बार 115 बयबो आखाइ खबनांगोन रायजोफोर। दानिया जोंहा जोबथा सासेल' नांथारसिगौ बिनि गेजेराव जों सासे सायख'बावसिगोन। नैबेवहाय बिखुं नाम्बार होखानाय दं सोरनि खाफालाव गोग्लैगोन जों मिन्थिथ'वाखै। जों नै दा फोसावनोसै जाय बिथांमोना सायख'जायाखै नोंथांमोना गोसो सिङाव दुखु दामोन। उननि बोसोराव नोंथांमोना आरो बाहागो लाबावनो हागोन। जोङो सेथि बान्थाखौ 25,000 रां होनाय जादोंमोन। नैथि बान्थायाव 20,000 रां बान्था होनाय जादों। थामथि बान्थायाव 15,000 रां होनाय जादों आरो लोगोसे जायनिखि टप 10 थांनानै सेथि नैथि थामथि बासिखांजाबाय बिनि उनाव जा थायो 7 जन जों बिथांमोननो 2,000 2,000 2,000 बिदिनो हरनाय जागोन। नै दायो जोंहा सासेल' नांथारसिगौ बेनो जाबाय बिखुं नाम्बार 1 3 4 134 बयबो आखाइ खबनांगोन रायजोफोर। बिथांमोनानो जाहैबाय 141 बिखुं नाम्बार 126 बिखुं नाम्बार 161 बिखुं जोंनि दुलाराय उदालगुरि दायो फार्स्ट राउन्ड जोबनायनि उनावहाय दायो जागोन सोंनायनि फिननाय राउन्ड एबा
एग्जाम लिरनांगोन आरो ना कुइसन पेपार होदों बिसोरनो बिथांमोना एग्जाम लिरनांसिगोन सोंनाया 20 थागोन बिनि गेजेराव बिथांमोना 10 मिनिटनि गेजेराव फोजोबनांगौ बिथांमोनजों थाफानानै दायो स्टेसनाव खोनाहैनांगोन रायजोफोर एफाग्राब दुर्बल नामा इसिबां रायजो थानानै जेने थेने गांसे फालिनायजों बरायनाय जाबाय गोजोन्थों बयबो आखाइ खबनांगोन रायजोफोर गोजोन्थों जाहाथे मोजाङै मावलांनो हायो नेहाथारिया गोख्रों भाबै गुरै खावलायनाय थाबाय साबायखर बिथांखौ मान बावनो मोननानै जों जोबोद गोजोनबाय गावनि अनजालि सासेनि मुङाव बिथाङा दान बावदों बिथाङानो जाहैबाय दान बावदों बिथांखौबो गांसे फालिजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों रायजोफोर बयबो आखाइ खब खनसे साबायखर जोङो सिनायथि होनाय फोरबोखौ जोङो एसे गोसो दोनथ'बाय जोङो उनावहाय एग्जाम लिरनाय हाबाफारिया जानानै थांबाय दायो नै एन्सार पेपारखौ लागासिनो दङ लोगो लोगोनो थामथि राउन्डनि मोसानाया जागायसिगोन आरो बेवहाय मोनफैनो हादों बाहागो लाफैनो हादों गिबियावनो आं सिनायथि होनो लादों बिथाङानो जाहैबाय किरण चन्द्र बर' बिथांमोना फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्डनि जा मोसानाय एग्जाम लिरनाय आरो दानि जोबथा मोसानाय जागोन बेजों जयै दाजाबनानै बिनिफ्रायनो जों सेथि नैथि थामथि बान्थाखौ मोननो हागोन नै दायो थामथि राउन्डनि मोसानाय बादायनाया जागायफिनलायबायलाय नायलांदो सोर साबसिन मोसायो नङा होमबा रायजोफोर
दायो थार्ड राउन्डआबो जोबनानै थांबाय बे टप 10 निफ्राय जायनो साबसिन मोसानो हादों बिनि मार्क्सखौ लानानै बिनि गेजेरनिफ्राय साथाम सायख'गोन आरोना बे साथामनि गेजेरावनो गासै कुइसन सोंनाय आरो फार्स्ट राउन्डनि मोसानाय आरो दानि मोसानाय बेजों दाजाबदानखौ खालामनानै सेथि नैथि थामथि देरहागिरिफोरखौ सायख'गोन। नैबे समाव गासै मोसाखावरि टप 10 बिथांमोननो बैसागो फालिजों मान बावदों आरो लोगोसे मिथिहोनाय बायदिब्ला जाय बिथांमोनहा टप 10 निफ्राय 7 बा 7 जन थालांबाय बिथांमोनाबो साफायाव 2000 करि मान बान्था मोनगोन होननानै कमिटिया फोरमायदों आरो मोसानायबो नुदोंमोन नाथाय बिनि गेजेरावनो जोंहा सेथि नैथि थामथिया दंखायो आवगायहोगोन आरो बिथांखौ जों मान होगोन सानदों बिखुं नाम्बार 134 बिथांखौ एसे आवगायनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङानो जाबाय टप 7 आव बाहागो मोननाय नै दायो टप 7 खौ सायख'ग्रोबाय बिथांमोनखौ एलिमिनेसन खालामनानै डाइरेक्ट साथाम लाखिगोन बे साथामनिफ्रायनो सेथि नैथि थामथिखौ सायख'सिगोन आरो बिथांमोनखौ नै दायो टप 10 निफ्राय टप 7 जना एलिमिनेसन जाखांनायनि उनावहाय साथाम थालांबाय बे साथामनि गेजेरावनो सेथि नैथि थामथि देरहासारगिरिया दङ आरो दायो जोङो बान्था बैसागि स्कुलनि थामथि बान्था 181 बिखुं नाम्बार बिथांखौ आवगायनो थाखाय खावलायनो हाबाय आरो बिथांखौ बयबो आबे खनसे थाखाय गंखौ खावलायनो होबाय थामथि बान्थाखौ मोनहैनो हाबाय आरो बे बान्थाखौ बावदोंमोन मयना दैमारि उदालगुरि वार्ड नं 4 बे तामुलपुर जिल्लानि दामजु दामगिरि नोंथांमोनखौ नैबे जोंनि जौसांनि खाथियाव थाफानो थाखाय आफादनिफ्राय खावलायहरनाय थाबाय देग्लायनि बैसागि सिख्ला मोसानायनि नैथि बान्थाखौ मोननो हादों बिखुं नाम्बार 115 बयबो आखाइ खबनानै नायजोबो आरो बिथाङा बैग्रिगुरि गामिनिफ्राय दैजि कुइन मोसाहारि बिथांखौ साजायनो थाखाय आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय बिथांखौ हादों देग्लायबो बिथाङानो नैथि बान्थाखौ मोननो हादों दैजि कुइन मोसाहारि बैग्रिगुरि बावदों मानगोनां रबेन्द्र दैमारि सारनि आखाइनिफ्राय बावदों बिथाङा नोगोद 25,000 रां बिथाङा बेखौ बावदों बिखुं नाम्बार 106 बिथांखौ आफादनिफ्राय जाबाय आरो बिथांनि मुङानो जाबाय बिनि बसुमतारी जेमन बेरगाव उदालगुरि बिथाङानो जेमन बेरगाव गामिनिफ्राय
बिदिब्ला लोगोफोर नै बिथांमोनानो जाहैबाय देग्लायनि उदालगुरि रंजालि बैसागु आफाद एबा दरबारनिफ्राय खुंजानाय बारदै सिख्ला एबा बैसागो सिख्ला मोसानायनि देरहागिरि सेथि नैथि थामथि बान्था मोनगिरि बिथांमोनहा बान्थाखौ मोनखांनायनि उनावहाय दान्दिसे रंजा होनाय जादों आरो नै जाय बिथाङा मेथाइ खननानै मोसाहोदों बिथाङा जाहैबाय देग्लायनि गोदानै बिबान मोननाय बे दरबारनि नेहाथारि एबा सेक्रेटारि बिथाङा जाहैबाय जोंनि उदालगुरिनि नामजादा मुंदांखा फालांगिरि जोंनि रायन'नि मालिक ज्योति कुमार गयारि आदा। बेनोमोन लोगोफोर जोंनि उदालगुरिनि दरबाजों खुंजानाय बैसागो फोरबो प्रग्रामा दा नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। बाय बाय।